खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो सिंनि अननाय मोजां मोननाय बावहरनाय जाबाय आरो नोंथाङा बयखौबो आंनि एनबे क्रिएशन चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर दिनै नोंथांनि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों जानांगौ बे भिडिअ नोंथांनि थाखाय हेल्पफुल जानो हागौ स' आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों गासै जोंनि लाइमोन आरो जोंनि गामियारि जिउ खुंग्रा माखासे सुबुंफोरनि थाखाय बे भिडिअखौ आं लानानै फैदों बे भिडिअनि गेजेरजों आबादारि आरो आबाद मावग्राफोरखौहाय दिनै आङो एसे एनकारेज होनो थाखाय बे भिडिअ खालामनाय जादों आरो जायफ्रा बेखार आखायाव जेबो लेङाइ हाबा गैया एबा मावनांगौ जेबो खामानि गैया सोरबा फरायनानै मानानै ओरैनो ग्रेजुवेट जानानै थाथ'नाय व्यक्तिफोरनि थाखाय बे भिडिअआ जोबोद हेल्पफुल जानो हागौ नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नायलांबाय जाबाय अब्लानो बे भिडिअनि गासैखौबो मिथिनो हागोन स' बिदिब्ला दिनै भिडिअ फारसे आगान सुरलांदिनि लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं बे बाथ्राखौसो जोंनि गेजेराव बा नोंथांनि गेजेराव शेयार खालामनो सानदों दिनैहाय जोङो गासैबो सरकारनि जब बा माबा मोनसे एंगेजआव जोङो थानो हायाखैब्ला जोङो सरकारनि जब जेबो मोनाखैब्ला गावखौ माबा मोनसे एंगेजआव दोननो थाखाय जोङो आबाद मावनायजों बा माबा मोनसे फिसिनायजों जों बेबायदि माखासे समफोरखौ जोङो बारहोनो गोनां जायो आरो बेबायदिनि गेजेरजों जोङो गावनि नांगौफोरखौ थाखा फैसा जोङो आरजिनो हानायनि जोङो लामायाव दङ दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बुर सारियालियाव माखासे लाइमोनफ्रा ज' मोनसे ग्रुप खालामनानै जौगाखां गड फार्मिं कअपारेटिभ ससाइटि मोनसे दानानै बिसोरो गोबां जुखाम आबाद मावनायखौ जों नुनो मोनदों दा बिथांमोननि गासै इनकाम आरो बिथांमोना बेसेबां खरस खालामदों आरो बेसेबां इनकाम खालामदों जोङो बेखौहाय बे समाव जोङो मिथिनानै लानि जोङो बे जुखामखौहाय गासै 10 बिगा मावनाय जादोंमोन दिनै जोङो जानुवारियावहाय स्टार्ट खालामदों जानुवारिनिफ्राय दिनैहाय जोङो फार्स्ट मासनि गेजेरावहाय जों मोनबाय फिथाइखौहाय बे मावनायावहाय जोंहा एक्सपेन्डिचार जादों गासै 40,000 आरो दाबो नै थांबावगोन जोंहा खरसाया आरो जोङो केबिकेनि बुंनाय मथे बेयो गासै बेसेबां मोनगोन होनना बिसोर बुंदोंमोन 200 कुइन्टेल बिसोरो बेबायदि जोंनोहाय आसा खालामदोंमोन नाथाय जों बेखौ माबा सानाखै जों दा बेवहाय 120 to 150 कुइन्टेलखौ जोङो 120 एबा 150 100 केजिखौ जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों आसा केबिकेफोरनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइफोर थाखा फैसाफोर मोनदों नामा बे एसे मावनायावहाय जोङो अनसुंथाइथ' मोनाखै जेबो नाथाय बे जुखाम जोलैखौहाय बिसोरो केबिकेनिफ्राय हरदों बेखौल' जोङो मोनदों आरो बाद बाकिया जोङो जोंनि पकेटनिफ्रायनो जोङो खरसा खालामदों खांलायनानैहाय जों गासै 14 जन मेम्बार दङ नै बेजोंनो जों खांलायनानै दिनैसिमावहाय मावगासिनो दङ आसा बे जुखाम आबादनि अनगायै गुबुन माबा मोनसे मावबावनो प्लानिंफोर दङ नामा दङ जोंहा जों मावदोंमोन जों दा हालदै 7 बिगा मावनानै दङ आरो बेजों लोगोसे जोङो भिन्दि मावदोंमोन 2 बिगा बेखौ दिनै मार्केटआ गैयैखाय जोङो बेखौ फाननो हायाखिसै जों लांदोंमोन नाङैखाय दिनैहाय जोंनि फिथाइया ओरैनो गोग्लैना थाबाय जोङो सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ लुबैदोंमोन दिनै जोङो मोननो फैयाखै आरो बेनिखायनो खावलायदों जोङो जोंनि बे गड फार्मिं जौगाखां ग्रुपआ सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनोब्ला भबिष्यतआवहाय जोङो आरोबाव बेफोरबायदि मावलांबावनो हागोन बांसिनै आरो जोङो जोंनि साखाथि फाखाथिनि गैयै गोरिब नखरफोरखौ जोङो हेफाजाब लानानैहाय जोङो मावलांबावनो हागोन जों आसा खालामदों बेनो बे समाव जोङो खोनाबाय जाया ग्रुपनि इनचार्ज बिथाङा मोजाङै बुंबाय बिथांमोना गोबां ग्रुप लानानै जयै गोसो गुदुङैहाय ना गावजों गावनि गुबुनथ' एडभाइस होग्रा गैया नोंसोर साननानै बेखौ मावदों बुंनो थाङोब्ला गभर्नमेन्टनिफ्राय जेबो अनसुंथाइ गैयाबालानो गावनि पकेटनिफ्राय गारनानै गोबां बेबायदि खस्थ' खालामनानै आबाद मावनायखौ जों नुनो मोनदों दा बेजों लोगोसे नोंथांमोननि बे मावनाया माखासे जायफ्रा लेबार हिसाबै मावदों नोंथांमोना बिसोरखौ इनडाइरेक्टलि हेल्प खालामनायबो जादों ओंखायनो आं सानो दिनैहाय जायफ्रा जोंनि साखाथि फाखाथिनि जायफ्रा ओरैनो बेखार थानाय माखासे जोहोलाव सिख्लाफोर दङ थ' बिसोरबो बेबायदि ग्रुपैहाय बेबायदि मावोब्ला निस्सय गावनि नांगौखिनि थाखा फैसाखौ आरजिनो आरो समाजाव गामियाव एसे जौगानायखौ लाबोनो हागोन सानो ना आच्चा बेयावहाय नोंथांमोना जेनेबा सानबेसेसिम लेबार सोबाय थाखो जोङो दि सप्तासे जाबाय बै फनायनिफ्राय लानानैहाय दिनैसिम जिरख'नायसिम सासेयाव जोङो पार केजि
थाइथाम खरि होदों औ थाइथाम खरि सासेयाव बेसेबां केजि जायो गावबा गावबागावसो बियो 100 केजि ला 300 थांबाय मोजांनो बेबायदि दा कन्टिनिउ होगासिनो दं ना होगासिनो दं कन्टिनिउ आरो सानबेसे लाबावगोन सप्तासे सानबासो बायदि लाबावगोन सानबासो औ औ जेखुनु सम लायो हामबाय होनदों बिथांखौ हामबायसै दिनै जोङो जेरखम जुखाम मावदों ओमफ्राय बे जुखाम मावनायजों लोगोसे जोङो फ्राय नोंथांमोना नुनो मोनबाय खाथि खाला गामिनि बे लकडाउननि दिनावहाय जों गैयाब्लाबो बिथांमोना एसे एनैब्लाबो हाजिरानो होनो हादों नाथाय जों दुखुनि बाथ्रा दिनैसिमलागै जोङो सरखारनिफ्राय एसे एनै जोङो खरसखौ जोङो लुबैदोंमोन खिन्थु दिनैसिम जों मोननो थाङाखै अब्लाबो जोङो दिनैसिमाव नोंथांमोना नुनो मोनबाय जुखामा जोंना 100निफ्राय 150 मन बादि जों मोनगोन बेनिखायनो आङो एरियानि आनएमप्लयड जिथु सेंग्रा सिख्लाफोर जोहोलावफोर दङ बिथांमोनखौ आं थुलुंगानो होनो सानो जे नोंथांमोनाबो जेरखम जों मावदों बेबायदिनो नोंथांमोनाबो जाहाथे जेरावखिया खना खनि थाया मानो लुदु सुदु गेलेयालासिनो जाहाथे नोंथांमोनाबो बिदिनो मावो सेल्फ एसे एमप्लयड जायो बेनिखायनो आङो दिनैनि बे एनबि किसान बे इउटिउबनि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो जोंनि मावनायजों लोगोसे आङो गैयाब्लाबो थुलुंगा हरनो आङो गोसो जादों हामबाय होनदों बिथांनिसिम मांगनानै हाथारनिसिम बिथाङा दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों गोबां जोंनि माखासे आनएमप्लयड सुबुंफोर लाइमोनफोरखौ माखासे बेसेन गोसा बिबुंथि होबाय बेखायनो आं बिथांखौ आङो हामबाय होनदों आरो लोगोफोर जोङो बे समाव बे जुखामखौ नायनि फै केमेरा दोनफैसाय बेवहाय गोबांथार जुखाम दं नै बे गासैबो जुखाम बिसोरो गासै 10 बिगानि जुखाम 200 कुइन्टेल 150 कुइन्टेलसो जागोन होननानै बुंदों बे गासैबो जुखामजों आरो बेजों लोगोसे नै ओरैहाय फोरानगासिनो दङ आरो मावगासिनो दङ नै बेयो फोरानबाय दा बेखौहाय फोरानखांनायनि उनाव बेयो साप्लाय जासिगोन जेब्ला बेखौ बेनिफ्राय जायखौ रानबाय बेखौ साननैसोनि उनाव फोरानबाय साननैसोनि उनाव फोराननायनि उनावहाय बेखौ जेब्ला रानबाय अब्ला बेखौहाय माने मार्केटाव सेल खालामनाय जागोन नैबे रानबाय दा ओरै फारसेजों नायदो ओरैहाय नै जोंनि उसुं खाथिनि माखासे मानसिफ्रा दिनै मावगासिनो दङ बेसे बुरजा हाखो गैयाहाय बिनोल' बे सेरबेसे जानो बेहाय औ मा जानो बिलाय गैयाबाबो 8 केजिल' आबौ 8 केजिबाबो थोबाय संख्रि सेरसे मोनसिगोन ना बानलु सेरसे मोनसिगोन नङा संख्रिथ' नांला फवासेयानो थोयो जोंनो बोराय नालाय माब्रै होनना बुङोबा जोङो माइरं दैरं संख्रि बानलु बायदिसिना अनेक रोखोम जानो लुबैयो बोरायबाय बुरैबाय साहा पानिबो गरदसे लोंनो लुबैयो बेफोरबो गैयाबालाय अबेथो मोननो मा नाम फरायदों मा क्लासाव फरायदों क्लास 6 अबेहाय फरायदों थुक्राझार बबे थुक्राझाराव दे थुक्राझार फरायदों क्लास 6 आव आচ্ছা दाथ' लकडाउननि बन्द ना बन्द दिनैहाय जोङो जौगानो थाखायहाय जोङो ओरैनो लामा दथा बा बबेबा खना जायगाफ्राव जोङो ओरैनो थायाबालानो माबा मोनसे मावनानै जोंनि जि आथिं आखाइ बा खौ बाहायनानैहाय जोङो बुथुमनो आर्निं खालामनो हायोब्ला जोङो निस्सय गासै जोंनि माखासे गैयि आरो जोंनि माखासे आंखाल जे जोंनि इक'नमिक जि आंखाल जों बेखौ निस्सय ग्र' खालामनो हागोन आं बेखौ सानो लोगोफोर दिनैहाय नोंथांमोना खोनाबाय बेसेबां खरस खालामनायनि गेजेरजों बेसेबां मोनफिनगोन आरो बेसेबां आर्निं खालामो बेसेबां रां खामायनो हागोन आरो बिथांमोननि मावनायजों दिनै जोंनि उसुं खाथिनि माखासे आदै मादैमोन आरो नै माखासे आबैमोना एसेब्लाबो इनडाइरेक्टयै सहाय एबा मावनायनि गेजेरजों गरफा गरनै मोननायजों गावनि न'खरखौ खुंनो हानाय बेबायदि लामायाव फैदों बेखायनो जोंबो दिनै ओरैनो बेकार थायाबालानो जोंनि हा खालिफोरखौ जोंनि गामिनि ओरैनो माखासे आबाद मावग्रा फोथारफ्रावहाय जोङो माखासे आबादफोर मावनानै जोङो रां खामायनो हायो बेजों लोगोसे जोङो बे आबाद मावनायजों जोंनि उसुं खाथिनि थानाय आदै मादैमोनखौ हाजिरा मुजिरा मावहोनानै एसे एनै बिथांनि न'खरखौ जोङो खुंनाय जायो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोंनांगौ दंब्ला कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव नोंथाङा दासो गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो दाबावसै नेक्स्ट भिडिअ नोंथांखौनो लोगो मोनगोन होननानै थाबाय